Hello everyone, गासिबो खुलुमबाय नोंथांमोननि बे गोदान भिडिअ गासिबो बरायनाय जाबाय आरोना स' दिनैहाय भुटान सिंनिफ्रायनो वेलकाम खालामग्रोदों आरोना भिडिअखौ इन्ट्र'आबो भुटान सिंनिफ्रायनो आरोना थ' भुटानावहाय बेरायनो फैदों आरोना थ' बिनानावमोनखौहाय बेरायनो लाना फैदों बेयावनो दसे नोंथांमोननोबो आं शेयार खालामनो होननानै बुहुद गोबाव जाबायमोन आरोना भुटानावबो बेरायफैया बेखायनो भुटानाव बेरायनायजों लोगोसे नोंथांमोननोबो आं शेयार खालामनो होननानैहाय भिडिअखौ लानाय जाबाय आरोना थ' दायो जोङो सिंथारावहाय हाबबोबाय आरोना एन्ट्रि खालामनानैहाय ओमफ्राय दखानाव एसे माल बायबाय जानो थाखाय आरोना थ' दायो फट' सट' लानोसै एसे दसे जिरायनोसै थांसै आरोना थ' नायलांबाय थादो आरोना भिडिअखौहाय नोंथांमोना जेसे हायो फुरा लाइन माथो मानसिफ्रालाय माया फुरा दायो भुटान सिङाव हाबफैबाय आरोना थ' बेरायनो थाखाय फुरा नै फिसाफोरखौ ज' लाना फैदों थांबाय थानोसै आरो दायो दलंथिंहाय थांगोन आरोना दायो थाबायलांगासिनो हाबनानैहाय फुरा दायो गैजारोङिफोर थाबाय दैमाला लाजिनाया भुटान सिङाव हाबबाय दैमाला गुंग्रा माथो इमान लेदालै इसलाय फुरा सेन्टार मोनबाय दायो ओरै दावखोसिगोन आरोना गथ'फोरनि स्कुलनिफ्राय हायबाय आरोना इसिनि दिनै बन्द' इसोरबो बन्द' होनजादों स्टुडेन्टफोरा नायसोरो दखानाव जाग्रा लानोसै आरोना मा लागोन दखान गोसो जाखासो नायखाबाय जाना लाना मोनसेयावनो बेसेबांथाय आचारखौ लाना हांनांगोन दे नै आचार मोनजायो ट्रेफिस हारि लिपबाम मा लागोन दायो दावखोलांबाय थादों नै जालु जाला लाजोबखाबाय नै लिपबाम सिनथाय मा मोनखो आं हायियाव बारांबाय फुरा लानानै थांजोबबाय जाहैनोसै ओइयावसो मम' जाफायोमोन ना जोङो जि बरिया जाजोबखाबायलै मालाय जोंहाबो होलांलायनोसै जाहैलायनोसै दलङाव जनानै जिरायनानै थांगासिनो फुरा हाजो गोजौ मानखोलांगासिनो खामानि मावगासिनो नोंसोरसो लादो आं लाला बेफोराव फट' लानो दोनसिगोन होबाय थानो बायो ओरैबायदि मानसि बेरायनो फैखादों आरोना दिनैहाय भुटानावहाय गाव जेरै होयो पस्ट होदों फट' लादों भिडिअ लादों गावबागाव पस्ट जोंहाबो लाखांनानै दायो जोङो बिथिंनिफ्राय गिदिंनानैहाय नै बै मोनसे दलङाव थांसै आरो जागोन आरो दलङावनो जानोसै नै गाहायाव अन्थाइ बालि जा बरिया बारखादो नै
Rồi, para जादों ओइ नोंखौबो दं फट' सट' लाखांनानै थांगासिनो आरोना नै बावा बिसोरथ' आयौ मावदों जोंहा मा मावखादों इयाव आयौ फालके मारिबा थांफिनगासिनो बेराय बेराय भुटाननिफ्राय थांफिनगासिनो जि बरिया खारना लादो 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 देलायनो मा लांनो ओंखारदों नोङो भुटाननि बोखानो हायो बेयो माबा पेपार सिस्टेमनियासो दां बेखौसो जानांगौ ओंखारनोसै आरोना भुटान सिंनिफ्राय ओंखारनोसै बारबा थांसै दायो जों हाबबोनायावहाय नै आधार कार्ड हारि होनानै बेबायदि मोन्दोंमोन आरो ना दालाय सयता दोनना गैया सयजोंनो आधार कार्डआ आंनिया हरखा 2 3 4 5 6 सयता दोनसै आधार कार्डआ हरखा आंनिया गोबाबा मादि गैया माबासो दैना फैदों नालाय लोगो होनलांलायनोसै गाखोनाया दायो भुटाननिफ्राय ओंखारबोनानै नै इन्डिया गेट मोनफैबाय बिथिं दोङो आर'नाइ